जुलिनि उनाव गावनि असे जाहाथे गथ' साननानै लायो। नंमारगौना जुलिया? नंमारगौना? नंगौब्ला आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर। रायजो राजाफ्रा एसे भिडिअनि फुटेजाव नायलांदो। भिडिअनि फुटेजाव नायनानै एसेबाबो हमदांनो हादों जानो हागौ। नाथाय आंबो बुंनो रोंनाय नङा। भिडिअनि गेजेरजों नुदों बेसेबां सैथो। आजिखालि मबाइलावबो एडिटिं खालायनानै हगारो। भिडिअनि फुटेजाव नायनानै एसेबाबो हमदांनो हाबाय जानो हागौ। जुदि नंगौबा आरो नङाबा आं निमाहा बियो। लोगो हेलेनानि हाबाया मैया जाबाय गाइसमोन। ओमफ्राय हौवानि जायगाया थिबखाय आरो ना। थिबखाय आं फुल एक्ट्रेस होजोबबाय दे गाइसमोन। नोंसोर गाज्रि मोननाङा। फुल एक्ट्रेसखौहाय आङो खोन्थाजोबला। मालाय लोगो हेलेनाया गावनो भिडिअ लाखागोन ना चेनेलाव। रुंसारि जोंसार बसाहारि नखराव जाहा फैला जेबरगारि सार आरो लोगोसे मेन्डेला सारमोन आरो लोगोसे थाग्ला आदामोन फैदों बेवहाय। स' आङो दायो फैला जेबरगारि सारनिफ्राय मिथिनो लागोन जे बिथाङा बेयाव फैनानै माबायदि मोनदों आरो लोगोसे बिथाङा रायजो राजाफोरनि सायाव मा फोरमायनो सानो। आंबो सासे बर' हारि सिबियारि हिसाबै बा बर' हारिनि सासे लाइमोन हिसाबै दिनै जिथु जाथाय जानानै थांबाय जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां दुखुनांथाव मोनसे जाथाय होननानै आं बुङो। You sir. How to. बुहुमनि बर'फ्रानो गाबखांदोंमोन। जोनोमनि सानबानि उनाव जाय जोंसारनि नखराव गावनि आगोमा महर मुस्रिखौ लानानै जोनोम जाफैदों। जोनोमनि सानबानि उनाव जोंसारा गावनि अनसुलि बिसि गावनि आगोमा गथ'खौ नागारनानै पुलिसनि गुलिजों जिउ गोमानो गोनां जादों। बेबायदि समाव बर' हारिनि गेजेराव मोनफ्रोमबो दल संगठन बर'नि उन्दै गेदेर रायजो राजा कालसारनिफ्राय लानानै बयबो लोब लोब मोनफ्रोमबो बर'नि राजखान्थि हान्जा बुहुमनि बर'फ्रानो गाबखांदों जोंसारनि जाथायखौ लानानै। बेबायदि समाव साफ्रोमबो उन्दै गेदेर जाय आगोमा महर मुस्रिखौ लानानै जोंसारनि नखराव जोनोम जाफैदोंमोन दसेखिनिबाबो बामनानै बिलिरनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव जाहाथे सासे मोजां मानसि जानो हायो, गेदेर गोलाव जानो हायो। बेबायदि बयबो सोरबाया फरायनायनि, सोरबाया भबिष्यतनि थाखाय आरो नखरनि जाय जोंसारनि बिसिया जाहाथे आलाय सिलाय दाजाथों होननानै जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा खोथा होलांदोंमोन। जुलिया जामारबायबा, हाबाया जामारबायबा, जोंसार फंबायनि अनसुलि बिसिखौ जाय फंबाया गोसो गोरबोजों बजबनानै मुगैया मुजुआ गावनि अनसुलि बिसि खालामनानै लानो हादोंबा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायो जाहाथे अराय सम गावनिनो असे जाहाथे अराय सम साननानै लायो। फरायनाय थानाय जानाय लोंनाय जाहाथे भबिष्यत उसुबिदा जाया। जाय जोंसार फंबायनि अनसुलि बिसिनि भबिष्यतनि थाखाय जाय फंबाया बजबनानै लादों जाहाथे मोजां संसार जालाङो बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो आसा खालामो इसोरनि सायाव। बर' हारि सिबियारि हिसाबै बा बर' हारिनि सासे लाइमोन हिसाबै दिनै जिथु जाथाय जानानै थांबाय जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां दुखुनांथाव मोनसे जाथाय होननानै आं बुङो। जों सिगांनिफ्रायनो खोनासोबोदोंमोन जे न'खरनिफ्राय लांनानै बेफोरबायदि इनायहै गावथारनाय बा सोरखौबा आइजोखौ
बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनाय जों खोनासोबोदोंमोन नाथाय आं एबारसो फार्स्ट टाइम गावनि गोसोआवहाय माने बैबायदि फिलिंआ नुजाथिफैदों आरो जेरैहाय जोंनि आबौ आबैमोना बुंदोंमोन बिदि बिदि जादोंमोन सिगाङावहाय बेफोर खोथाखौ माने दिनै आङो बै खोथाया माने दिनै रियेलिटियाव जाफैनायखौ आं हमदांनो मोनदों बा रियेलिटियाव फैदों आरो बे खोथाया बेखायनो आं बुङो जे जि जानानै थांबाय बेखौथ' जोङो लाबोफिननो हाखाया जा जितु जोंना रुंसारि जालांबाय बिथांमोनखौथ' जोङो फिदिंफिननानै मोनफिना अब्लाबो दिनै जोंनि बर' बिमाया जितु लेट बिथां जनक कुमार ब्रह्मनि बिमाया ओरैबायदि गाबदों नुनानै माने थानो हायाखै ओरैबायदि गोसोआव दुखु मोनदों माने मा होनो आरो बयबो जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रानो बयबो दुखु मोनखादों आरो लोगोसे बिथिं लेट बिथां जोंसार मुसाहारिनि 15 सानल' जानाय गथ' आरो लोगोसे बेनि बिसि बेनि बिफाया मा होननानै गाबदों आङो बिहामजो आरो फिसौखौ माजों फिसिनो आरो बिथिंहाय बुंदों आंनि फिसालाया न'सो लुनो नागिरदोंमोन मासो लुनो नागिरदोंमोन बयबो माने बिथांमोना दायो ओरैबायदि बैसोआव फैबाय बिथांमोननियावहाय दा लाइफआवहाय बारा एसेबां बैसोआनो गैला माने बोराय बैसो जाबाय स' गावसोरखौसो माने फिसालाफोरा माने थैनाय समावहाय अर होनांगौआ बिथांमोना उल्थासो दिनै होनांगौ जादों अब्ला बेनिख्रुइ बांसिन दुखु मा थाबावगोन स' आङो बेखौनो बिटिआर सरकारनिसिम बेखौनो खावलायो जे न्याय मोननांगौ साख्रि होदों नोंथांमोना आं बेखौहाय गोसोनिफ्राय खुलुमनाय जासिहरो जे नोंथांमोना जितु 15 साननि गथ' बा बिथांमोननि न'खरनि जितु जनक कुमार ब्रह्म बिथांनि न'खरनि हालोदखौ नुनानै बा जोंसार मुसाहारि न'खरनि हालोदखौ नुनानै नोंथांमोना साख्रिखौ होदों बेनि थाखाय साबायखर बावहरो जोंनि सरकारखौ नाथाय बेखिनि साख्रिखौ होनानैल' जानाय नङा जोङो जिहेतु इनाय खालामजादों बे इनाया गोदोनि दिनाव बेलेगमोन गोदोनि दिनाव जेसेबां इनाय खालामब्लाबो जोङो जुदि जास्टिस मोनाब्लाबो बे थांनानै थांबाय किन्तु दा प्रेजेन्टआवहाय जोङो बेफोरबायदि सिरि थाबा जानाय नङा जों बयबो खौसेथियाव फैनांगोन आरो जोङो बेनि थाखाय सोमावसारनो नांगोन आरो सोमावसारनाया गोनांथार जों जुदि बेखौ दिनै सैज्य खालामनानै जुदि जोङो सिरियै थायोब्ला बे जाथाया आरो जाबावगोन माने जों दिनै फेसबुकआवनो लाइभ नुगासिनो मिडियायावथ' नुदों किन्तु मिडियाया थांनो थाखाय एसे सम लायो किन्तु जाय दाथ' डिजिटेल मुगा बयनिबो आखायाव स्मार्टफन थायो बयबो माबा मोनसे इन्सिडेन्ट जाबानो लाइभ होयो स' बेयावहाय जों नुगासिनो जे दाय गैयि सुबुंखौबो बेफोरबायदि हमनानै लांदों फेक एनकाउन्टारनि मुङावहाय बेफोरबायदि हमनानै लांदों स' आंहाबो फंबाय दङ आंहाबो बिदा दङ दिनै जुदि आंनि बिदा बा फंबायखौ हमनानै लाङो स' नोंथांमोना माने आंनि न'खराव जायाखै बा आंनि आंगोआ जायाखै होननानै सिरि थानाङा दे दिनै बयबो कालचारनि मानसियानो जा बा सोरबा जेनेरेल मानसियानो जा सोरबा ससियेल वर्कार नङाबाबो बे खेत्रआवहाय नोंथांमोना सोमावसारनाया गोनांथार आं बेखौ बुङो नोंथांमोनखौ आरो बयखौबो आं खावलायो जे बेयावहाय नोंथांमोना रां रुफा होनोल' फैनाङा सुखु दुखु खबर लानो फै रां रुफा होनो गैयाब्लाबो नोंथांमोना लाजिनाङा सुखु दुखु खबर लानो थाखाय फै आरो जिहेतु जों दायो बन्धनि थाखाय बा जास्टिस मोननांगौनि थाखाय सोमावसारदों बेयावहाय बयबो बाहागो लानांगौ आं बेखौनो खावलायो आरो साख्रिजोंल' जानाय नङा सासे मानसिनि जिउखौ जों साख्रिजों रुजुनो हाया दे सासे मानसिया हाजिरा मावनानै जाहोबाबो बे खुसिया बेलेग आरो बे मानसिया गैयालासिनो जों साख्रि मावनानै हाजार फैसा खामायबाबो बे खुसि जानो हाया बेखायनो जों बयबो लुगैयो मा जास्टिस आरो बे फेक एनकाउन्टारनि मुङावहाय जाखिनि जालांबाय जाखिनि न्याय खालामलांबाय बिथांमोना बेयावहाय आंनिथिंनिफ्राय खावलायनाय बिटिआर सरकारा थाबैनो बेयावहाय मोजां इनभेस्टिगेट खालामनांगौ आरो जाय दाय मावगिरि बिथांखौ साजा होनांगौ आंनिथिंनिफ्राय आं बेखौनो खावलायो आरो आं दिनै गोजोननाय मोनदों दिनै आं गोजोननाय मोनदों बिथांमोननि न'आवहाय नुजाथिफैनो हानानै आरो नोंथांमोनखौबो खावलायो आङो जाखिनि साखाथियाव दङ बिथांमोना फैनानै खबर लाफैयो गोजोन्थों